हेलो फ्रेंड्स बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा फाइनाली जोंहा आसाम एसेम्बलि इलेक्शना जोब्बाय आरो नोंथांमोननि रिजाल्टआ मोनगोन जे जोंनियाव 4 मे खालि आरो लोगोसे गुबुन गुबुन स्टेटआवबो 4 मे खालि मोनगोन गासै एदिनखालि गंबा स्टेटआव रिजाल्टखौ होनाय जागोन एसेम्बलि इलेक्शननिखौ दा बेनि गेजेराव सरकारा सोर दागोन एलायन्स दागोन ना हारसिं सरकार दागोन दानि थासारिखौ नायोब्ला रावबो पार्टिया हारसिं सरकार दानो हानाय कन्डिशनाव गैया जेरै एनडिए सरकार जादोंमोन थिग बेबादिनो जाफिननाय चान्सआ दङ एबा कंग्रेसआबो गुबुन गुबुन दोलोखौ लानानै एलायन्स खालामनानै सरकार दानाय चान्सआ दङ दा बाथ्रा जाबाय जोंहा इलेक्शना जोब्बाय दानिया जायनोखि लाइमोनफोरा साख्रि नागिरो नोंथांमोना साख्रियाव गोसो होफिननांसिगोनलाय बेनो जाबाय ग्रेड 3 आव ग्रेड 4 आव लोगोसे आसाम पुलिसाव आसाम फरेस्टआव एक्साइजआव एबा गुबुन गुबुन रोखोमनि साख्रि फैदोंमोन जेराव बिथां सीएमआ बुंदोंमोन जे जेब्ला गावनि सरकारा फैगोन अब्ला फिन खनसे 2 लाख भेकेन्सि दिहुनगोन माने 5 बोसोराव 2 लाख साख्रि होगोन जेराव एडिआरइआव गोबांथार पस्टआ फैगौ नेक्स्ट लेभेलाव आरो लोगोसे आसाम पुलिसनि फिजिकेल टेस्टनि सायावबो जों सावरायगोन बिनि सिगां जाय नोंथांमोना नैबे चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लाटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा जोङो फार्स्टआव फैग्रोबाय आसाम पुलिसनि सायाव आसाम पुलिसाव मिनिमाम आरो लोगोसे मेक्सिमाम पस्टआ फैबाय थायो दा बेनि गेजेराव दाख्लै जानाया टटेल 6000नि खाथियाव एप्लाइ जाबाय बेनो जाबाय गुबुन गुबुन पस्टखौ लानानै दा बेनि इन्टारभिउआ माब्ला जागोन दा फार्स्टआवनो कनस्टेबल लेभेलाव बेनिफ्राय एसए लेभेलाव दा एसएआथ' एग्जामा जाग्रोनो चान्सआ दङ जेराव एसआइ एबिइउबि देन बेनिफ्राय कनस्टेबल लेभेलाव फिजिकेल टेस्टआ जागोन नाथाय बे दैलाङावहाय फिजिकेल टेस्टआ जानाय नंला आरो बे फिजिकेल टेस्टआ फुजा खाथियाव लानानै मागोनि गेजेरावहाय नोंथांमोना मा फिजिकेल टेस्टखौ होनो मोनगोन बेखायनो प्रेक्टिसखौ गारनाङा प्रेक्टिसखौ खालामबाय था दा गोबां साननो हागौ सरकारा चेन्ज जाबा आसाम पुलिसा मा जागोन जुदि इनकेस जुदि सरकारा चेन्ज जायोबा गोदान माने एडभार्टाइज फैनो हागौ एबा जेनाखि नैबे एसएलपिआरबि ना बे एसएलपिआरबिआ दानि गोदान सरकारजों एबा दा सोलिबाय थानाय सरकारजोंहाय माने बिथांमोना टार्म्स एन्ड कन्डिशन एबा एग्रिमेन्ट दङ नाथाय जुदि कंग्रेस सरकार जायोब्ला किजानि गोदान एजेन्सि फैनानै माने नोंथांमोननि रिक्रुटमेन्टखौहाय कन्डाक्ट खालामगोन आरो अब्लाबो आसाम पुलिसा पस्टआ थाखागोन खुनु टेनसन गैया दा बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था आरो जुदि एनडिए सरकार जानाय लोगो लोगो बिनि प्रसेसा थाबनो जागोन आरो थाब जागोन रेलिया बेखायनो टेनसन दाला नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था आरो गुबुन गुबुन साख्रिनि थाखायबो नोंथांमोना ट्राइ खालामनांगोन बे ग्रेड 4आनो जा आसाम पुलिसानो जा बा फरेस्टआ गासैबो नोंथांमोना फिजिकेल टेस्टआ जानो फैगासिनो नेक्स्ट लेभेलाव दा बेखिनि नोंथांमोना आसाम पुलिसनिखौ गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन ना आसाम पुलिसना बेनो देन बेखौ दोनथ'नानै दानिया ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव दा बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथां एनाउन्स खालामखादोंमोन जे गाव गोदान साख्रि होगोन बेनो जाबाय 2 लाख भेकेन्सि होगोन बेनि गेजेराव एडिआरइआव गोबांथार पस्ट थागोन जेब्लाबो नोंथांमोना 10,000 निफ्राय 15,000नि गेजेराव फार्स्ट बोसोरावहाय नोंथांमोना मा एडिआरइ 3.0 आव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बावहाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दङ बे जाबाय आसामनि लेभेलनि आसामनिबाबो जोंनि बिटिसि एप्लाइ खालामनो हायो स' बेखायनो जायफ्रा टार्गेट दङ नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना एडभार्टाइजखौ मोनथारसिगोन सरकार दाखांनाय लोगो लोगोनो जुन जुलाइनि गेजेराव एडिआरइ 3.0आ नोंथांमोननिया फैगोन नटिफिकेसन बेनिफ्राय अक्ट'बर नभेम्बराव आनजाद जानाय चान्सआ दङ बेनिफ्राय नेक्स्ट एप्रिलनि सिगां साख्रि मोननाय चान्सआ दं एडिआरइ लेभेलाव जुदि सरकारा फैयोब्ला बेखायनो सोरबाफोर जुदि कचिं लानो गोसो दङबा लाबानो जाबाय गाव गावनि बाथ्रा अब्लाबो लायाबाबो नोंथांमोना गाव गावनो फरायनानै साख्रिखौ लानो हायो नोंथांमोना पास खालामनो हायो देन सबसे मोजांसिन बाथ्रा जाबाय एडुकेसन लेभेलाव 50,000 भेकेन्सि होगोन होनना बुंदों जेरावहाय जिटि पिजिटि बेनिफ्राय एलपि इउपि थागोन आरो गुबुन गुबुन पस्टआ टिचिं नन टिचिंआ नेक्स्ट लेभेलाव थागोन नैबे 50,000नि गेजेराव बेखौ फोसावखादों फार्स्टआवनो एडुकेसनाव होग्रोगोन होनना बुंदों बेखायनो मोजां चान्स जायफ्रानोखि डिप्ल'मा दङ आरो टिचिं नन टिचिं ग्रेड 3 ग्रेड 4 आवबो पस्टआ थागोन आरो दा बेखौ जों मिथिबाय बेजों लोगोसे गोबांथार कमेन्ट्स फैदों जे आसाम जोंहा स्पेशल टेट एप्लाइ जादोंमोन जोंनि बर' मिडियामनि थाखाय दा बिनि प्रसेसा जासिगोन बारा गोबाव गैला सरकारा दानाय लोगो लोगोनो बेनि एग्जामा कन्डाक्ट खालामगोन मानोना बे पस्टआ दंखायो जायफ्रानोखि एलपि आरो इउपि लेभेलाव दाखालि एप्लाइ खालामना दोनबाय थ' बे एग्जामा जासिगोन आरो बे एग्जाम सेन्टारा बारायखाबाय तामुलपुरावबो जागोन क'क्राझारावबो जागोन बेखायनो मोजां चान्सआ दङ दा बेखिनि नोंथांमोना बुजिबाय देन नेक्स्ट लेभेलाव जोङो फारि फारि डिपार्टमेन्ट वाइसआव भिडिअ खालामगोन देन नेक्स्ट आवर जोङो बिटिसिनि सायाव जों सावरायगोन मानोना बिटिसिना
माखासे प्रसेसा दिन्दां जाना दंथ'यो बेखौहाय मा स्टेजाव दङ मा गैया जों बेखौ नेक्स्ट लेभेलाव सावरायगोन दा बे भिडिअ खालामनाय गुबै थांखि जाबाय जायनोखि दाखालि जिनोखि जोंनियाव इलेक्सन जादोंमोन ना जायफ्रानोखि पलिटिकेलाव दङमोन नोंथांमोना दोनथ'नानै नेक्स्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रियाव नोंथांमोना एबारो गोसो होनाय टाइमा फैबाय दा बेनो दिनैनि थाखाय नेक्स्टआव गोदान भिडिअ मोननो थांगासिनो नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव